गिबियावनो आङो माने खुंग्रिं गोजौ फरायसालिनि जानानै बयनोबो आङो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ जासिग्रोबाय। दिनैहाय जोङो फार्स्ट माने टाइम खुंग्रिं हाई स्कुल हिसाबै फैगौ 2023 मायथाइनि जेनोखि मेट्रिक फाइनाल होनो थांगोन हौवासाफोर बिसोरनि थाखाय जोङो दिनैहाय हस्टेलनि बेबस्था खालामदों आरो बे हाबाफारिखौ दिनैहाय बेखेवनाय जाहैबाय। बेसे गोबावसिन दोनगोन हस्टेलखौ ओरैनो? ओरैनोथ' जोङो जोंनि सिन्था खालामनाया मेट्रिक आनजाद जोबजासिम आरो बे आनजादखौ थांनो हैनायाव जोङो बिनिफ्रायनो दैदेननानै बिनिफ्रायनो लांनानै फरिखाखौ लिरहोनायनि बेबस्थाखौ खालामो। हिनजाव आरो हौवा बड मोननैखौबो खालामदों नामा? सानदोंमोन हिनजावसाफोरखौबो दोनफानो, नाथाय मा होनो माबानि इनफ्रास्ट्राक्चारनि जेनोखि माबा उसुबिदा बेवहाय जोङो हिनजावसाफोरखौ देग्लायनि बोसोराव दोननो हानाय जायाखिसै। खालि हौवासाफोरखौल' दोननायनि बेबस्थाखौ लानाय जादों। बे खामानिखौ देग्लायसो स्टार्टिं खालामदोंना? औ, देग्लायसो माने गोबाव समनिफ्रायनो जोङो बेखौ नाजाबोबाय थादोंमोन, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय जोङो खालामबोनो हायाखै। देग्लायल' खालामगोन ना नेक्स्ट इयारावबो बेफोरबायदि हस्टेल होगोन? स्टार्टिं हिसाबै देग्लायनि खालामजेनदों, जोङो नाजालांबाय थागोन जेसेबां हायो दोननायनि बेबस्थाखौ लालांबाय थागोन। बिदि हस्टेल दोननानै बेसेबां जाफुंसारगोन होननानै सारा सानो? आसा खालामदों जेनोखि बिथांमोननि गथ'फोरनि जेनोखि पारफरमेन्स जोङो दाख्लै जा टेस्ट खालामनानै मोनबाय 100% जाफुंसार जागोन रिजाल्ट। ओरैनो खयजन दं बेयाव फार्स्ट हिसाबै? 17 दं हौवासाफोरा। खुंग्रिं गोजौ फरायसालिनि जे गोदानै जोंहा जोंनि फैबाय थानाय 2023 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद होनाय फैबाय थानाय जोङो 2023 मायथाइनि जे 3 मार्चनिफ्राय जानो गोनां जे मेट्रिक आनजाद, जोङो बे हाबाफारिखौनो लानानै जाहाथे जोङो खुंग्रिं गोजौ फरायसालिया जोंनि बे फैबाय थानाय एग्जामाव जोङो 17 फरायसाफोरखौ अनलि हौवासाफोरखौल' जाहाथे जोङो बेयाव हस्टेलाव दोननानै जोंनि खुंग्रिं गोजौ फरायसालिनि जोङो फरायसाफोरखौ जाहाथे 100आव 100% पास खालामनो नाजानानै जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि समाजारि आफाद आरो बेजों लोगोसे जोंनि खुंग्रिं गोजौ फरायसालिनि मान होनो गोनां गाहाय फोरोंगिरि सारजों लोगोसे जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि खुंग्रिं गुदि बर' समाज आफाद, खुंग्रिं साहित्य सभा आरो गासै जोंहा मान होनो गोनां जोंनि अर्गेनाइजेसन बिथांमोनखौ लानानै जोङो बे हस्टेलखौ दिनै अपेनिं खालामदों। आरो बेजों लोगोसे जाहाथे जोङो संसाराव जाहाथे जोंनि जे फैबाय थानाय फरायसा बिथांमोना जाहाथे जोङो मोनफा मोनफा केरियारखौ साक्सेसफुल खालामलांनो हायो, जोङो बेखौ लानानैनो जे फरायसाफोरनि जे मोनसे ग्रेटार इन्टारेस्टखौ लानानै जोङो खुंग्रियाव मोनसे ग्रेटार डेभेलपमेन्ट खालामनाय, बेजों फारसे जोङो खुंग्रिनि जिखिनि फरायसा जोंनि मेट्रिक होगोन बेखिनिखौ जोङो पास खालामनायनि जे 100आव 100% जोङो मिजिंखौ लानानै दिनै नैबे हस्टेल दोननाय बेखौ साखाफारा खालामनाय जाबाय। ओरैनो देग्लायल' दोनगोन ना नेक्स्ट इयारावबो बिदि दोनलांबाय थागोन? दा जोंनि बियो मोनसे हस्टेल दोननाया जोंनि फार्स्ट प्रिपेरेसन जोङो सिगांनिफ्राय खालामदोंमोन, नाथाय नैबे मोनसे फार्स्ट जोङो देग्लाय सेथि खोन्दो दोननाय जाबाय। आरो बिनि उनाव जाहाथे जोङो जिखिनि मेट्रिकआ थाबाय थायोबा बेखौ जोङो कन्टिनिउवासलि जों बेबायदि दोनलांनायनि साखाफारा खालामबाय। बेखिनिखौनो आङो बुंना फोरमायथिनाय जाबाय।